नै नोंथांमोननो आङो बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो उन्दैसिन इ-रिक्सा सलायग्रा दिन्थिनो थांदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मा नाममोन बाबु? दैजेश ब्रह्म। दैजेश ब्रह्म। दा बिथाङा नोंथांमोननो पिलपिलि सलायनानै दिन्थिगोन, नायदो दे सलाय। दैजेश ब्रह्म, बिथांनि बैसोआ मात्र 7 बोसोरल'। बिथाङा जोबोर मोजां पिलपिलि सलायनो रोंगौ, फावसायनोबो रोंगौ। दा आङो दसे गाखोनानै दिन्थिनि नोंथांमोननो बिनि पिलपिलि सलायनायाव। रदै आयं आं गाखोनि। बरिया दे फावसायदो दानिया। नै दा फावसायनोसै। बिफां दं दै उनजों। नै जोबोर मोजां फावसायनोबो रोंगौ। बरिया। नुबायना नोंथांमोना माबायसा बेसे मोजां सलायनो रोंगौ। 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'आ, बर' गथ'। आरो बिथाङानो जाहैबाय धुपगुरि गामिनि 10 माइल, जितु हाउलि बरपेटा रड थांनाय लामा, बेनि 10 माइलनि हाबबोयोब्लाथाय जोङो धुपगुरि मुंनि मोनसे गामि मोनो, बर' गामि। बे गामिनि बिथाङा 7 बोसोर बैसोनिल'। मा क्लासाव फरायो होनदों बाबु? 2 क्लास 2 एबार 3 जाबाय। स्कुलनि नामा मा नाममोन? रयेल नेसनेल पाब्लिक स्कुल। दा गरम बन्दथ' आरोना नोंसोरना। बियो बेफोरबायसा भारामारिया, नाथाय ओरैनो माने न'नि पिलपिलिखौ सलायो। नै दा आङो बिनि गारि सलायनायावनो गाखोगासिनो दं, पिलपिलि सलायनायावनो। नोंथांमोना गोबाङानो बुंगोन, नोंगौ खायसेया बुंगोन जे उन्दै गथ'नो बेफोरबायसा गारि सलायहोनाया मोजां नङा, मा नङा होननानै। नोंगौ आंबो बुजि मोनदों बे बाथ्राखौ। अब्लाबो रोंना थानाया, खामानिखौ रोंना थानाया गाज्रि बाथ्रा नङा। आरो बिदि होननानै जोङो बे उन्दै गथ'खौ माने हाइरडफोराव बा मेइन लामायाव बेफोरबायसा सलायनो होखाया गार्जेनफोराबो। ओरैनो थारमाने गामिनि लामायाव एसे एनै सलायनो होयो रोंना थानाय हिसाबाव। आरो बेयो मोनसे जोबोर मोजां बाथ्रा। हायोबाथाय जों सोबखौबो सलायनो आरो सोब मोनफ्रोमबो खामानिखौबो मावनो हानांगौ। आरो उन्दै गेदेरजों खोथा गैया, खायसे खामानिखौ जोङो मावनो सोलोंनाया जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा। बेफोरबायसा उन्दै बैसोआवनो पिलपिलि सलायनो हादों बा गारि सलायनो हादों, उनावहाय बियो हयथ' एर'प्लेन बा हेलिकप्टारखौनो सलायहैनो हायो। बे मोनसे मटिभेसन मोनगोन आरोखि। दे मायं बेयावनो फिदिंदो ना, नोंथ' फावसायनो आरामसे हाखायो। ओरै आवगायनानै फावसायदो। दखाना लागे दे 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 होमबालाय। बरिया। नै नुबायना नोंथांमोना बेसे मोजां गारि सलायदों। आंनो बेफोरबायसा सलायनो हाबावनाय नङा। जोबोर मोजां कन्ट्रल खालामनो हायो, फिदिंनोबो हायो, फावसायनोबो हायो। ब्रेक क्लाच जोबोर मोजाङैनो हमनो हायो, मारिनो हायो। आरो नै सिगाङाव माबाफोर नुयोबा मोजाङैनो कन्ट्रल खालामनो हायो। आरो मिथिनाय बायसाबा न'खरनि बिबौ, बेनि खायसे खामानिफोरावबो हेफाजाब होयो होनना मिथिदो जोङो। बेफोरबायसाना माल बुस्थु रोगानायाव जोबोर मोजां। दासोल' क्लास 3 आव फरायनाय 7 बोसोरनि सासे उन्दै गथ'। बरिया बरिया। ओरै गिदिंलांनोसै होनबाय आं ना थ'। ओजोंहाय गिदिंजाया? बे बिसोरनि गामि, बर' गामि, धुपगुरि होनना बुङो। आरो बेनि खाथि खाला जोंहा एसे बेलेग गामिबो दं, हाउलि थांनाय जितु लामा, बे लामायाव मोनो जोङो। मुस्लिमफोरनि गामिबो दङ खाथियावनो। दे फिदिंदो, थांला दे, फावसायदो नोङो। नङा नोङो फावसायदो। बरिया। दा नै जोबोर मोजां फावसायदोबो। मोजाङै ब्रेकबो कन्ट्रल खालामनो हायो। दा नै गिदिंफिनबाय जोङो। नोंथांमोना बर'आवबो नुफेराखै जानो हागौ बेफोरबायसा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ गारि सलायनाय।
नंगौ जोङो दा नोंथांमोना नुनो मोनदों बे उन्दै बैसोनि समावनो पिलपिलि सालायनो रोंदों लोगोसेनो लासैनो बिथाङा बाइक कार आरो गेदेर गेदेर गारिफोरखौबो जाहाथे सालायहैनो हायो बे मोनसे मटिभेसन नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' समाजाव गोबाङानो नेगेटिभ सानग्रासो दङ गोरोन्थि सानो थारमाने उन्दै बैसोनि गथ'खौ मानो बेफोरबायसा गारि सालायहोदों बा बेफोरबायसा खामानि मावहोदों होननानै नाथाय जोङो नुनो मोनो जे फरेन कान्ट्रिफोराव नायोब्ला डेभेलप सिटि आरो कान्ट्रिफोराव नायोब्लाथाय नुनो मोनगोन जे उन्दै उन्दै गथ'फोरखौनो माबायसा खायसे खामानिनि ट्रेनिं होनाय जायो बैफोर ट्रेनिंफोरखौ नुयोब्ला जोङो थारमाने गोमोगोन मानो होननानै बुङोब्ला जोंना उन्दै गथ' होननानै जेरैहाय जोङो दैयाव थांनो होआ सानस्रिनो होआ नाथाय बेलेग कान्ट्रिफोरनिया मा जोबोर उन्दै गथ'खौनो दैयाव सानस्रिनो आरो दुगैनो बा बेफोरबायसानो फोरोंनाय जायो ट्रेनिं होनाय जायो माने अब्ला बेफोरबायसा हिसाबाव जोंबो जोंनि गथ'फोरखौ जेनेरेसनफोरखौ खायसे गेदेर गेदेर खामानिफोरखौ जाहाथे मावनो हायो बेनि थाखाय जोङो माने इनकारेज होनो हायो मटिभेसन होनो हायो नोंनि बैसोआ जाथ'वाखै देरथ'वाखै बेखौ नों मावनो हाया बेफोरबायसा जोङो साननायनिफ्राय गोजानाव थानानै बेफोरबायसा जोङो जुदि खामानिखौ मावलांनो मटिभेसन होयोब्ला उनावहाय लागै गेदेर खामानिखौ मावनो बिसोरो साहस मोनहैगोन बेनि थाखायनो नोंथांमोना बेनि सायाव मा राय दं मा कमेन्ट दं नोंथांमोना आंनो फोरमायहर कमेन्टनि गेजेराव deh siang senai Gloria siang apa sih babu nोंनि नामखौ बुं आंनि नामा दैजेस ब्रह्म दैजेस ब्रह्म ना बेनिफ्राय नोङो बे पिलपिलिखौ सालायनाया बेसे गोबाव जाखो रोंनाया साननैसो बारा गोबाव जायाखै ओमफ्राय माबोरै सालायनो नोङो गोसो जानाय नोंनो बाबाया सालायनो फोरोंनाय ना आबौआ ना हारसिंनो गोसो जानाय सालायनो हारसिं गोसो जादों ओमफ्राय सोर फोरोंनाय ना नों बाबानि सालायनायखौ नायै रोंदों बाबानि सालायनायखौ नायनानै रोंदों बेनिफ्राय बेफोरबायसानो माबाफोर सालायनो रोंबावो नामा नोङो ना बे पिलपिलिखौनो रोंग्रोदो उनावलागै माबाफोर सालायनो गोसो जाबावदों नामा नोङो गेदेर गारिफोर गोसो जाथ'वाखै देनां देरबा सालायगोन आरो ना दा सालायथ'नोबो ना दे देनां देरबा सालायनो हागोन दा नोङो गोजान लामायावथ' बेफोरबायसा पिलपिलि लाना थांथ'नो नाङा दे न' खाथियावनो न'आवनो सालाय बरिया देनां बेफोरबायसानो नोङो एर'प्लेन हेलिकप्टार जेसिबि जि हायो गारिफोरखौ सालायनो हागोन ना देरबाथाय दे जोबोर बरिया